Hey guys, khalamhwbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाबाय आंना गारिया जा मैला जाबाय दायो आङो सुनो थाखाय थांनो नागिरदों आरो ना ओमफ्रायहाय थ'दा बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो गारिखौ सुहैनोसै ना मा होनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थ'दा बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे नोंथांमोना बुंगासिनोमोन नानिखौ मानो देखायाखै मानो लांफायाखै होननानै नै नानिया बिजिमोन बहुत खामानि मावगासिनो बिथाङा नै गारिया जि मैलाला जाबायलै आंनि आयो नायनानै लादो जि मैलाला दायो थांसै जोङो चलो जि मैला नायलाय सिङावबो दाख्लै मेथाइ जालांनायफोरा गोलैजोबना थादोंना बेनि थाखायनो जोङो दायो माबा मोनसे दङ नामा इफोर चेकबुकफोरखौ इयाव दोनलाय नानि नै ओमफ्राय नैयावहाय माबा माबि बुस्थु दङ ना इ पारफिउमनिखौ दोननो हायो स' दायो जोङो थांनोसै थुदो बिदिब्ला जों नोंथांमोनाबो गारिखौ सुगासिनो नै जोंनि खाथियावनो जोंनि न' थानाय खाथियावनो आरोना जों दायो मोनसे बुस्थु बाहायनोसै ओमफ्रायना इमान हामा खालामना हरो दाख्लै मोसानो थांनायाव रौतायाव बिदि खालामना हरो आरो मानसि मोजाङा धोद पाप नांगोनलै जायो बिदि खालामना हरदों मान गारि मोजांखौ सुनानै जि मेगन गोसाखा बिदि खालामना हरो आरो नै बिथिंबो ब्रा नै बिदि बोलाना हरबायब्रा साबिजों बोखो ना माबाजों बोखो साफा जाबाय दे साफा जाबाय ना इदि सुबाथाय हाबनानै अन्थाव मोनलायलायो लेथ्रा नांजानो बानानै इमान मोसानो थांनायाव बिदि खालामना हरो आरो मानसिफ्रा आं इमान प्रग्राम गाबाय जेरावबो बिदि खालामजाफेराखैमोन ओमफ्राय रौतायाव बाङालि गावआव थांनायावहाय बिदि खालामजा हरबाय आरो आं जि दुखु मोनबाय आङो फाखाब जानाय मोनबाथ' फाखाबनो हागौमोन खिन्थु बे बुस्थुआथ' फाखाब जायामोन आं फाखाब जायो मिथिया दै सुनांगौ बिदि सिन खालामनानै हरो आरो गारिखौ पापिफोरा सोरबा खालामनाय पाप नांगोन इयो साला सानदो खोमा गेमस्ट्रियाथ' आंखौ नुवाखै एहे आं खालामनो हाबाय गेमस्ट्रिनि गारिखौ गाज्रि खालामनो हाबाय सानदो खोमा भगबानाथ' नुदोंना नै बानायहांबाय आयनाखौ गोजौनिफ्राय होनायखाय मोजांसिन नुगोन बानायगासिनो जोंना हर सान मा जाबावगोन माला बानायखांबावगोन गाइस माला ओंखारगोन आं न'आवहा उन्दुनासो दंमोन बेबायदि फैबाय आरो ना खामानिखौ नायनो थाखाय माबोरैहाय मावदो नै बियो जाहैबाय 6 माइलनि पेट्रल पाम्प ओमफ्राय बेनि अपोजिट साइडआव आरो ना बानायगासिनो इले मा बुस्थु माखौ डेन्जारानो ओइ मोनसेखौ देखायनो रखौलाय इ मोनसेखौबो खामाखै माथो इ मोनसेया खामाखै इयावहा मोजां बेनारखौ बानायना होबा मोजां थागौ माखौ मानिनो दाख्लैनि भिडिअआवहाय आं नोंथांमोननो सोंहरदोंमोन ना देलाय मा स्टार्ट खालामनो नागिरदों आङो गेस खालाम कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहर होननायावहाय गोबाङानो माने कारेक्टबो बुंदों आरो सेलन होननानै ओमफ्राय सोरबा होनदों
मा होनदोंमोन अफिस आरो सोरबा होनदों मायबा शरुम माबा माबि बिदि होननानै गेस खालामदोंमोन आरो स' नोंथांमोना आं बुंनाय बायदिनो कमेन्ट्स खालामहरनायनि थाखाय बयखौबो कारेक्ट जाबाबो बा इनकारेक्टबाबो बयखौबो थेंक इउ स' माच ओमफ्रायहाय जायना कारेक्ट जादों औ नंगौ आङो गुवाहाटियावहाय फुजानि सिगां अपेनिं खालामनो सानदों आरोना दा हाया इन्टेरियरथ' बानायगासिनो सेलन जागोन आरोना जिडि बिउटि वर्ल्ड जागोन नामा स' बेनि थाखायनो माखासे जिनिसफोरखौहाय आङो दायो कास्टमाइज खालामहोगोन नालाय बेनि थाखाय बेयावहाय फैदों ओमफ्राय नै मोनफैनाय लोगो लोगो जानायासो स्टार्टखा आरोना जाबाय फेन्सिनि मेथाइ दखानाव हाबदो बेयाव फैनांगौ आरोना बिराद मोजां मेथाइ मोनो गोथाव बायदि अखा हाबाय सेस अखा हाबाय अखा हेलौ नाय फुस्रा नाय मुर्ता दाजि दे बेसे दखानाव थांबाय फिक्सारसो होनानै हरबाय स' नै दायो जोङो थांनोनो हायाखै आरोना PSC आवहाय हाबनानै लिपस्टिक लानांगौ दंमोन आङो मोननै लिपस्टिक लानानै लाबाय आरोना निउड कालारनि ओमफ्राय जा अखा हानायखाय नै जोङो इयाव थाथ'नानै थाबाय आरो अखा गाबासो थांनो हासिगोन मनोज गुप्ता आप नंबर दिया है क्या ये डिलीवरी भी करते हैं क्या हाँ ओपन है या नहीं उसको पूछना पड़ेगा ना आपका नंबर लेके आज आपका ठेला ओपन हुआ कि नहीं ऐसे पूछना पड़ेगा पानी पूरी पापड़ी चाट खाने के लिए है ना अच्छे से बनाना टेस्टी एकदम 6 माइल हाय जानो नागिरदों जोंनिया जाबा होननानै बिहरबाय थानानै जानो हागोन माथो इयाव जि अखा हादों थान्दा जासिगोन खोमा गरमथारा नै दायो आङो जानो नागिरदों पापड़ी चाट ओमफ्रायहाय आंथ' बिराद गोथाव मोनखायो बिदि बुस्थुफोरखौ नोंथांमोना पापड़ी चाट जानो गोथाव मोनो ना मोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय बेसेथो फेन्सि रेस्टुरेन्टफोरावहाय जानानै नायबाय थानो एसे नैबे भिडिअआवबो लकेल मानसिफोरनिखौ जाना नायनांगौ होनदों लकेलथ' नङा बिसोरबो बिहार माबा माबि जायगानि खिन्थु गोथाव बानायोना बिराद मोजां मोनो ओमफ्राय बिनि उनावहाय जालायबाय दहि पुरि अ माय गुडनेस इमान मानो गोथाव दहि पुरि पापड़ी चाट नै इदिखौनो लानोसै दांलै माबा गैयिखौ इदि मोजां नुदों इखौनो कालारखौ इदिखौनो होनोसै मिथिबाय इदिखौनो मोजां नुगोन इखौनो मोजां नुदोंलै भिडिअआवबो मोजांथार नुदों अबे नोंनिखौ गोमोद्राय नुदों इखौनो मोजां नुदों जोब्बायलै सेर नायफैनायाबो मा जानांगौ जोंखौ ओरैबायदि खामानि जाबावा हलाय इखौ मोजांथार नुदों आङो अबे मोनसे कालारामोन नैबेखौहाय चुज खालामदों आरोना ब्लेक इफोरखौथ' रेड इफोरखौ मोजां नुनाय नङा नालाय नङा दसदिनावनो मोनगोन नोदि नैखौनो होनोसै बेखौ मोजांसिन नुदों खालामजोब्बाय नैखौ होनोसै इबाङाय गोसोमब्रोद ओमफ्राय इबाङाय गोमोस्लिउद्राय मिथिबायना दा इखौसो मोजांसिन नुदों आं नैखौ इदिखौनो लानोसै दे इसे जागोनलै र' मिलायबाय इदो मिलायबाय दे गोमोस्लिउद्राय हो स' गाइस दायो
सेलुनावहाय नांगौ जानाय बुस्थुफोरखौहाय नायफैदो आरोना जोङो दा माबायदियाव मोजां जायो माने मैलेले नुदों कम्फर्टेबल जानांगोन ना खानायखौसो मोजां कम्फर्टेबलबो जानांगोन ना दाम बुस्थुआसो मोजां जायो इनो मोजांलै खरसनो बियो आथिं हरग्रा दंना आंनो ब्लेक कालारनि चेयार बा रेड कालार बेफोरबायदिनि नाङा आरोना आङो बेखायनो कालारखौ चुज खालामनानैहाय कास्टमाइज खालामनो होबाय अर्डार होनानै होबाय आरोना बेयावहाय थाखानायखौ नाङा आंनो आंनि गोसो मथे कालारखौसो नांगौ नालाय ओमफ्राय गासिबो चेयार बा सेम्पु स्टेशनावहाय जाखिनि बुस्थुफोर नांगौ गासिबो आंनो मेचिं कालारनि नांगौ नालाय ब्राउन गल्डेन बेबायदि सेटनि आरोना नोंथांमोननोथ' आं देखायखाबाय स' बेखौहाय कास्टमाइज खालामनो होबाय दायो 10-15 डेजसो नांगोन होनना बुंदों आरोना बेखौ सफैनो थाखाय माने बिसोरबो दिल्लीयावसो बानायहोयो नालाय बिसोरो दिल्लीयावहाय अर्डारखौ हरबाय ओमफ्राय 10 to 15 डेजआवहाय मोनफैसिगोन आरो खानानो फिसा फिसा ओमफ्राय उनाव गोजौआवसो बानायनानै लायो नै जि लेथ्रा गोजौआवसो बानायनानै लायो ओमफ्राय फैबाय थानाङो गोजौ गाहाय उथिलाय सिखारलाय मा जागोन बेसे खस्थ' खालामनांदों नुदों So guys, जोङो कास्टमाइज खालामहोबाय अलरेडि थाखानायखौ लायाखै आरोना कास्टमाइज खालामहोबाय कालारा दहाय चुज खालामनायानो नै बिला स' आं हेपि मोनसे खामानि जोबनायनि आरोना ओरैबायदि खारदिंबाय थानांदों सोनानै लादो जोंनिया खर'यो मादामखौ